लानायनि गाहाय थांखिया मा? नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो खुलुमनाय जासिदों। जों दिनै मोनसे खौरां मेल लादों। बेयो जाहैबाय उद्देश्यआ मैया जों मोनसे ससियेल मिडियायाव नुबाय थादों। इउपिपिएलनि फाउन्डार जे मावथि ब्रह्म हाज'वारि बिथाङा माबायाव बिपिएफआव जइन जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथाङा गावखौनो फाउन्डार होननानै लादों। नाथाय जोङो 13 नम्बर चिरां ब्लक इउपिपिएल जानानै जों स्पष्ट होनो लुबैदों सासे फाउन्डारा माबादि रेसपन्सिबिलिटि थायो बिथाङा गाव आन्दाज मोना ना मोना जोङो बेखौ मिथिला। नाथाय बिथां थांनायाव जों इउपिपिएल हिसाबै जेबो खथि जायाखै जों बेखौ स्पष्ट बुंनो नागिरो। दा बिथाङा मोनसे एलिगेसन लाबोदों दि इउपिपिएलनि समाव माखासे खामानि मावनायनि थांखिफ्रा बाथ्राया सिगां जायो खामानि मावनाया उन जायो होननानै बिथाङा अजद होदों। ना बेखौथ' खालामदोंब्ला गावनो खालामदों, खारन फाउन्डारनावनो दायथ' थाया होनब्ला बियो दायथ'आथ' फाउन्डारनावनो थायो, सोरखौ मानो बुंनो नागिरदों। थ' गथिखे बिनिहा जेबो मिनिंलेस बियो। जों खोनादों, जों स्पष्टबादि 13 नम्बर चिरां ब्लकआ जों मोनथिगौ बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सननि निर्बाचननि सानसे सिगां हाग्रामा महिलारि बिथांजों रेजर्टआव जिरायनानै मोनसे मोजां कन्डिसन जादों होननानै जों मोनथिगौ। बिनि उनाव बिथाङा फैनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारजों बार्गेनिं खालामबाय थादों होननानै जों मोनथिगौ। आरो दिनै जों मेगनजोंबो नुनो मोन्दों बिथाङा जोंनि प्रमद बर' सारनिफ्राय गंसे स्करपिय' लानानै कन्डिसन खालामनानै आरो बिथाङा इलेक्सनाव जेबो खामानि मावाखै। थ' गथिखे जों बेखौ जोंनि गेजेराव जों सावरायलायाखै आरो दिनै जोङो स्पष्ट बुंनो हायो बिथाङा निर्बाचननि बिटिसि इलेक्सननि सानसे सिगाङावनो अलरेडि हाग्रामाजों जइन जाखानाय। मैया जानायनि मा लाब जाखो? मैया जानो दरखारानो गैया बे, खारन अलरेडि बियो चेप्टार क्ल'ज जोब। दा मैया जानाया बेना अनेक लेट जादों। मैया जानायखौ मा होननानै नोंथांमोना बुंनो नागिरो? मैया जानाया पियरलि नाटक बियो। अलरेडि अरिजिनेला बिसायख'थिनि सिगां बिटिसि बिसायख'थिनि सिगां बियो बिपिएफआव अलरेडि दंहैखासैमोन बे मानसिया, जायनि फलाव जोंनाव इउपिपिएल दोलोआव मोजां सार्भिस होआखै। आरो दिनै रिजाल्टखौबो जों मोनथिबाय इउपिपिएलआ मानो जेनदों, बेबो बेयावनो ओंखारफाबाय रिजाल्टआ, नङा होमबा? रायजोफ्रा बेखौ दिनै 13 नम्बर चिरां ब्लकनि आन्दाराव जेसेबां रायजोफोर दं रावबो मोनथियै गैया। थ' गथिखे जोंहा मावथि ब्रह्म हाज'वारि थांनायाव जेबो लस जायाखै आरो बिथांनाव दाबो ब्लाड टेस्ट खालामनानै नाय बिपिएफआ बिथांनाव पियरलि इउपिपिएलनि थैया दंमारोमोन। आरो बे थांनानै थादों होनोब्ला इउपिपिएलनि अक्सिजेन लानानै थाखायै फैसायै जानानै देहाखौ फोथांनानै लाखिदों होनोबा मावथि ब्रह्म हाज'वारिमोन। नङाब्ला बिथाङा बै समावनो जेला बेमार जादोंमोन रावजोंबो नायसनजायाखैमोन। प्रमद बर'आ बेखौ फोथांनानै लाखिदों, थैनायनिफ्राय बेखौ बासायदों। बेफोरनिफ्राय आरो मा साबसिन थाबावनांगौ? दा बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों, फाउन्डार होननानै बुंदों। फाउन्डार होनोबा जोङो माखौ होनो? बिमा बिफाखौ होनो, नङा होमबा? न'खर गायसनग्राखौ फाउन्डार होननानै बुङो। आरो बेहा बिमा बिफा थायो। बे बिमा बिफाया न'खरखौ दानानै 2015निफ्राय 2025आव 10 बोसोरल' जादों इउपिपिएलआ। बिनि सिगांथ' पिसिडिआरसोमोन। बे 10 बोसोर दानायनि उनाव न'खर संसार दानायनि उनाव सासे 10 बोसोर गथ' देरबाय, बे गथ'खौ 10 बोसोराव बुथारनानै गारनांखारनाय माने बे मा गार्जेनाव गोलैयो बेलाय? बेखौथ' रायजो राजाफ्रा बयबो बुजिगोन। खिन्थु जों बिथांनि सायाव गाज्रि मोना। बिथाङा इउपिपिएलनि जुदि थैया दासिमबो दंमारोब्ला बिथांनि थाखाय जों जायगाखौ दोनबावगोन। खारन भेजाल बुस्थुफ्रा जोंनिफ्राय दा मोनफा मोननै ओंखारलांगासिनो दङ। ओंखायनो पियर एखेबारे शुद्ध इउपिपिएल हिसाबै एकदमबारे गोथार इउपिपिएल मानसिफ्रा दिनैसिमबो दङ। आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव 16,977 मानसिफ्रा जि भट होदोंमोन 13 नाम्बाराव सायखं बसुमतारिनि थाखाय, बे मानसिफ्रा इनटेक्ट थागोन, गांसे भट नस्थ' जाया। बरंसो दिनै बिपिएफनि जि
फुख्रि बे फुख्रियाव नाया बारा जाहैबाय पलुसनजों बिसोर माने बारा गोबाव थानो हानाय नङा रायजो राजाफ्रा बेखौ नायबाय थाबानो जाबाय स्पस्ट' बे खोथाया गतिके जोंनाव दा आलु गेसाव गैला आलु गेसाव जेसेबां दंमोन हाग्रामानि जि आलु गुदाम बेवहाय जोङो हगार हरजोब्बाय बिथाङा मानि थाखाय इउपिपिएल गारदों बिनि माबाफोर सिगनाल एबा खबरफोर दं नामा ओरैनो बिथांनि गारनायनि खारनखौ जोङो जेबो मिथिया हयथ' सेन्ट्रेल लेभेलनि बिथांमोनहा गावजों गाव मा जादों मा जायाखै जों बेखौ बुंनोबो लुबैया सासे नेतानि सायाव जों इसेबां अजद लाबोनो लुबैयाखै खिन्थु प्रेक्टिकेल जों जिखौ सन्मुखीन जानांदों जों जेखौ माने जोंनि मेगनाव नुदों जों बेखौ स्पस्ट' बुंदों आरो बुंबाय थागोन बिथांनि सायाव